हेलौ आदै मादैफोरमोन दिनैना टपिकआ खिन्थु एसे आलादा रोखोमनि आरोना एसे गरम जानो हागौ नोंथांमोना देबाया मिथिबायना ओरैबायदि सासे हेपि बसुमतारी मुंनि सासे टाइटेलखौसो बरबाद खालामदों आरोना बर'नि बे घन्टाखौ केला दिनैनिफ्राय भिडिअ दा बानायदोंबाला आंनि भिडिअखौ बायसान्सआव नुसनबायदोंबा मिथिबायना दिनैनिफ्राय भिडिअ दा बानाय नोङो आं नायनो बायलै आं मेगन आलौनानै आं बेबायदि बुंदों होननानै दा सान नोंथांमोना आङो दसे उनाव भिडिअखौ आंनि बे स्क्रिनावनो प्ले खालामना होगोन काला फात्तर तर साला बे निगुरुजों हाबा जानानै साला नोङो बिराद गिदिर गावखौनो लेबेल मारदों नामा नों घन्टा केला खामानि गैया दामानि गैया साला नक पालिस फोनाय बे गुफुर जारौ मालाय होद नोगोद जोंदों खिन्थु आङो बालनि सिखो बेबायदि नङालै मिथिबायना जाथिखौबो एसे सान आरो नोङो टाइटेलखौ सोलाय बाला निगुरुनि टाइटेल लिर नोङो नै बेबायदियावनो दाख्लैबावैसो जोंना जन खारजि ब्रादारजों आरो फुजा बर' भुल मिस्टेकनि थाखायनो बिराद गिदिर भाइरेल जाना थांबाय गम दंना नोङो आरो दा नोङो बा लाख लाख भिउस नांगौ नोंनो भिउसनि थाखायसो बेबायदि खुदुमलायना हगारदों नामा नों घन्टा आरो भिडिअ दा हगारसैलै नोङो जेरावखि थाङा जेरावखि दङ नों बे मा हौवाना बुस्थुआ नोंनि बयफ्रेन्ड बेलाय बुस्थुआलाय दागिला आलु गोसोमा फान्थाव गिदिरा होद साला असभ्य साला नामासो हेपि बसुमतारी लाइभआवनो बाल घन्टा सेट दाट साला हायोबा नों रिमुभ खालामलै जों हले नाया नोंनि बेफोरबायदि गोसोम गोफाजों हाबा जानाय बेफोरबायदि खुदुमलायनाय भिडिअखौ नों दा आपल'ड दा होसै नोङो होनोबा मोजां भिडिअ हो बायसान्सआव नोंनि हौवा नामा नैबेखौथ' जोंनो नांगौ दा ना नोङो माबा मोनसे कम्पानिफोरावसो माबा माबियावसो थायो नामा नोङो बाब नोंनि आखलखौथ' आं मोजां नुवाखै बेबायदि खुदुमलाया हौवा नङाबाथ' आरो बयफ्रेन्ड नामा बयफ्रेन्डआ जाना गारगोन जोंना सनिया कुइन बिनानावा एसे थाबनो बुजिनानै थाब गारखादों आरोखि नैबायदि निग्रु बुस्थुफोरखौ मिथिबायना नोंखौ ओरैनो बै माबा माबिनि थाखायसो नोंखौ लाफ्लादों नोंखौ लाया बियो नोंखौ लाया मिथिबाय नोंनि बे बुस्थु सोलेरजों गेलेनो थाखायसो नोंखौ हाबा खालामदों मिथिबाय नोंखौ आरो बियो लाग्रा मानसि नंखाया आमेरिकाननिबाबो निग्रियाननिबाबो निग्रुफोराबो मोनसे धर्मनि मानसि जाया बांसिन बांगालानो जायो बांगाला आरो नैबेफोरबायदि माबाजों गेलेनो मोजां मोनो बेफोरबायदि सोमोन्दो रिलेटेडआव थानो बिराद मोजां मोनो मिथिबाय नोंनि देहाखौ जागोरगोन आरोखि मिथिबाय जानानै फमफ्ला थस्ला जेब्ला जागोन अब्लाना नोंखौ गारनो नाजागोन मिथिबाय ओरैबायदि नोंथांमोना कमेन्ट आंनि भिउवार्सफोरखौ होनदो दे आंनि साबसक्राइबारफोरखौ होनदों नोंथांमोना मा सानदों नै दा हेपि बसुमतारी होद बिनानावबो होनलालै आं बेखौ माबासो बुस्थुआ एसे बेलेग डेन्जार टाइपसो खोमा बा नोंनि हौवाबाबो नों गाज्रि मोननाङा आंनाव कमेन्ट खालामनो खोन्थाहर आंनि हौवासो ब्रादार होननानै घन्टा नायनो सुखुवा जोङो बेफोरबायदि भिडिअखौ फेसबुकाव आपल'ड होबाय थानाङा मिथिबाय जों आं दा बावैसो नुसननानै ओरैबायदि जोंदों आरोना साला दाख्लै बावैसो फुजा बसुमतारी फुजा बर' सरि दै मिस्टेक जादों फुजा बर'जों आरो जन खारजि ब्रादारजों ओरैबायदि गिदिर माने भाइरेल जाना थांबाय आरो जानायबो जाखादों दिसुन फुजा बर' बिदानावनाबो एसे मिस्टेक जादों जेनेबा बर'आल'सो गुबुन सेंग्रा गुबुन हौवाफोरनो माने अमा एवना जाहोनो रोङो थिग नोंना बेनोबो गाज्रिसिन मिथिबाय नोंनि बुस्थुखौ आं दा नुदोंना नोंनि भिडिअखौ आं दा नुदोंना नोंना आरो थिग फुजा बर'निबो नोंना गाज्रिसिन बे निग्रुआन बे गोसोम मानसिखौसो नों लाबाय साला घन्टा साला बर' गैला नोंना बड'लेण्डआ बर' गैला बिटिआरआव बर' गैला आसामाव बर' गैला नोंनि थाखाय बे गोसोम गोलावा नोंनि थाखाय बिराद पारफेक्ट बिराद मिलायदों नोंनि जुरिया ना दे मिलायदों जादों खिन्थु भिडिअखौ बोरो होनदों आपल'ड दा होसै मिथिबाय साबि दै खबरदार खिन्थु जोंनि बर' सिख्लाफोरा खिन्थु आरो बेबायदि आरो नोङो हाबा जाहैदों जाहैथां आरो नों गुबुनखौबो नोंनि देशआव लांनानै बायसान्सआव हाबा जादोंबासो होनदां खिन्थु नैफोरबायदि गेलेदोंबाथ' नोंनि बिजनेसखौ जों बेफोरखौ जेबो मिन्थिला खिन्थु भिडिअखौ नैबिदि खुदुमलायनायखौ दा होसै दिनैनिफ्राय खिन्थु नायनो सुखुवाखै जों बारा मोगाबनाय मोनाखै मिथिबायना नोंहा जि जालायो जाब्रा मानोथो माने फेसबुकाव होलाय इउटुबाव होलाय बेफोरबायदि होनाङा दै दिनैनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ स्टार्ट खालामना होगासिनो नैबे खनायाव सोलिनाय नैबे हेपि बसुमतारी नैबे गरम डेन्जार माल नैबे मिथिबाय जोंनि
आसामाव गावनि जोनोम जागिरि हादोराव जोनोम जानानै माने बियो हौवा नागिरना मोनाखै दा गोसोम हौवा लादों माने गोलाव नांगौ गोलाव जोंना सनिया कुइन बिनानावा बुजिनानै गारखाबाय नै दा नैबे बुस्थुआ खुदुमलायनाय सुरुपा स्टार्ट जांदों आरोखि जोंनि बर'नि मान सनमान गासैखौबो टटेलि जानो थांगासिनो नैबे बुस्थुआ नैबे नोंथांमोना नुनाय नैबे स्क्रिनाव नुनाय माला नैबे जाबाय हेपि बसुमतारी हेपि डेन्जार हेपि माने फुल इन्जयमेन्ट पुरा माने इन्जय नांगौ बिथांनो माने इन्जय खालामगासिनो दा नैबे गोसोमजों नुदों दा नोंथांमोना ओरैबायदि डेन्जार खुदुमलायनासो हगारलायबावदों आरोखि नोंथांमोना मा सानो नैबे हेपि बसुमतारीखौ ना नोंथांमोना मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों आंनि भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना थाबनो कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोखि नैबे हेपि बसुमतारीखौ नुनानै नोंथांमोना माबोरै मोनदों ना मोजां मोनदों सोरबाफोर गाइसमोन ना मोजां मोनदोंबा मोनदोंआनोसै खिन्थु आं मोजां मोनाखै नैबायदिखौ मिथिबायना काला फाथरजों लागायलायनायखौ मोनबाय थ' दिनैनि भिडिअआ नै बिसिनोसै मिथिबाय।